खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो बर' हारिनि गेजेराव सानजानि रायजो राजाफोरखौ सिन्था खालायनाङा, सिमलगुरिसिम हाबगोन होननायनि सायाव सावरायगोन आरो हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बिटिआरनि एमसिएलएफ्रा सिनायोना सिनाया, पद्म हाजरिकाखौ सिनायोना सिनाया, रिपन बराखौ सिनायोना सिनाया आरो सानजाहा आदिबासि दंना गैया बेखौ एमसिएलएफ्रा दिनैसिम मोनथिना मोनथिया, बिनि सायाव सावरायगोन। रायजो राजाफ्रा गावनि बेसेन गोसा समखौ न'खरनि गासैबो 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलांगोन होननानै आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो आसा खालामो। दिनैनि बे समाव आं सावरायगोन, जाहाथे आंनि सावरायनायाव गोरोन्थि जायोब्ला बुहुमनि बर'फोरनि गेजेराव आङो बयनावबो निमाहा बियो। आंनि बुंनायफ्रा आंनि दिनै सावरायनाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो सोंगोनसो, जाहाथे आंनि बे सोंनायफ्राव जोंनि बर' रायजो राजाफोरनि सायाव आंनि बे सोंनायाव बबेबा खोथाया जुदि गनायजायोब्ला आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों आंखौ फोरोंहरो आरो बिटिआरनि एमसिएलएफ्रा आंखौ फोरोंहरो, बिनि सायाव आङो आसा खालामो। गनायजायोब्ला बयबो नुनाय बायदि आरो बयबो खोथाफोरखौ बुजिनाय बायदि जोबजासिम नायबासो बुजिगोन। जोबनायनि सिगां भिडिअखौ बयनोबो बुहुमनि बर'फोरनो शेयार खालायोबा एसेबाबो बर'नि माखासे साननाय हनाय आरो बर'फोरनि माखासे थांखि बिथांखिफोरखौ बयबो साननो हानाय बायदि भिडिअखौ नायबा बुजिगोन। बिनि थाखायनो आङो खनले भिडिअखौ शेयार खालायनानै होगोन होननानै आं आसा खालामो। दा बे बाथ्राखौ आं बुंगोन, जायफोर बिटिआरनि एमसिएलएफ्रा आरो जायफोर इउपिपिएल सरकारखौ बिटिआर सरकारनि रायजो राजाफ्रा देरहाहोदों, बिथांमोनखौ आङो गुदि मोनथिया बिजौ मोनथिया माखासे बर'फोरनि जारिमिनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आं खावलायो। जाय एमसिएलए आरो जायफोर इउपिपिएल सरकारखौ देरहाहोदों रायजो राजाफोर, बिथांमोनहा बर'फोरनि बै समनिफ्राय सोमावसारबोनाय बर'फोरनि थांखिखौ जायफोर बिटिआरनि एमसिएलएफ्रा गहपुरनि सिमलगुरि सिमाखौ दिनैसिम नुफेरदोंना नुफेराखै, बेखौसो आंहा मोनसे सिन्था धारना दं। आरो जायफोर दिनै साफा सानै बिटिआरनि दैदेनगिरिफोर आरो बर' हारिखौ दिनैसिमबो नांथाबबाय थानाय जायफोर बिटिआरनि सिङाव थानाय गेदेरमा जायफोर दैदेनगिरिफ्रा बे सिमलगुरि जायगाखौ नुफेरना नुफेराखै, आंहा मोनसे सन्देह दं। दा बेखौनो आंहा बिथांमोननि नांथाबनाय बर' हारिनि माखासे जौगानाय खामानियाव आंहा बुंनांगौ अधिकार गैया। जायफोर बर' हारिनि गेजेराव दिनै जायफोर चेनेलनि गेजेरजों बुंबाय थादों, बिथांमोननि बुंनायाव आंनि गोसोनिफ्राय बा आंनि गोरबोनिफ्राय थानो हायियाव आरो बिथांमोननि बुंनायाव बुंफिननो थाखाय अधिकार गैया। बिथांमोना हाबगोन होनना बुंदों, नै बिनि सायाव आंहा सन्देह दं। मा सन्देह दं? हेमन्त बिश्व शर्मा सारखौ गुदिनिफ्राय बिजौसिम बै समनिफ्राय मा बिबानाव मावनानै दिनैसिम बे पर्जायाव सफैदों आरो पद्म हाजरिकाया बै समनिफ्राय मा पर्जायाव दिनैसिम मोनफैदों, रिपन बराया मा पर्जायाव दिनैसिम दं। दिनैसिम जोंनि गेदेरमा रायजो राजाफ्रा आरो जायफोर एमसिएलएफ्रा बिथांमोननि माखासे खामानि मावबोनायखौ बुजियोना, आरो गुफुर हालामाव बा सानजानि हाबनो गोनां सिमाफ्राव जायफोर बागानिया बिथांमोनखौ सिनायोना, बिथांमोनखौ सिनायोब्ला बिथांमोनजों सोंनानै लाग्रो। जेब्ला जों गुफुराव हा हु बायनो थाङो बर'फ्रा, अब्ला मा खालामो? आदिबासिफ्रा गुफुर हालामाव बा गुफुरनि टाउनाव बर'फोरनो हा फाननो थाखाय माना। बे हा फाननो मानाया सोरनिफ्राय अधिकारखौ गोजौ लेभेलनिफ्राय माना, आंहा सन्देह दं। जायफोर जोंखौ गादबनानै दोननाय बिथांमोना आदिबासिफोरनि जायफोर बागानियाफोरनि सात्रन्थाखौ बुंनानै जायफोर बिथांमोननि सात्रन्थाफ्रा गावसिनि रायजो राजाफोरखौ बर'फोरनो हा फाननाङा होननानै माना दं। जों बेबायदिखौ जों मोनबोनाय। दा बिथांमोननिफ्राय बे बिटिआरनि दफाफ्रा हाबनो थाङोब्ला बिथांमोना खुनु बादा गैया आरो बिथांमोननिफ्राय जेबो बुंनांगौ अधिकार गैया। बिथांमोननिफ्राय सार्टिफिकेटखौ लाबायना। सिमलगुरिसिम हाबनायाव बागानिया आदिबासिफ्रा बर'फोरनि बे बिटिआर दफानि माखासे मोनथायफोरखौ जाहाथे साननैसोनि उनाव हाबनो थांगासिनो दं बा सावरायनो थांगासिनो दं, बिथांमोननिफ्राय सार्टिफिकेटखौ लाबायना, नैबेखौ आंहा सोंस्लु। आरो नैबेखौ आंहा बुंनांगौ, जायफोर बर' हारिनि गेजेराव सोरबा बै समनिफ्राय
बर' हारिनि गेजेराव सोरबा दिनै आबसुनि बिबानखौ लानो थाखाय सोरनिबा जिउखौ खहा खालायाखै। सोरनिबा दिनै राजनितिक हान्जायाव सोरनिबा गादिखौ लानो थाखाय बर'फोरनि गेजेराव सोरखौबा जिउ खहा खालायनानै गादिखौ लायाखै। नाथाय नैबेखौसो बुंनांगोन, आं नैबेखौ ससे खोथाया जुदि रिएक्सन जायोबा हयथ' जेलबो जागोन नालाय, नाथाय माखासे खोथाखौ माने गिदिंनानै बुंनो गोनां जायो। जाहाथे गिदिंनानै बुंनाय खोथाफोरखौ जाहाथे रायजो राजाफ्रा बुजियो, बेखौसो आङो रायजो राजाफोरनिसिम आसा खालामो। जायफोर गथ' मानसिया थाइजौ बिफां, खान्थाल फिथाइ, जिखुनु जाया जाग्रा मुवाखौ सोरनिबा बारियाव थायोब्ला बारिखौ जेब्ला गोजौ दुमोब्ला गेटजों हाबालासिनो सोङा हसिया मानो उसुं खनाजों बा बारि खनाजों हाबनानै फिथाइ सामथाइखौ जायो। बे समाव गथ'फोरखौ न'खरनि मानसिफ्रा मा बुङो? फिथाइखौ खावनानै जायो गथ'फ्रा। गथ'फ्रा मानो थाखाय खावनानै जायो बेखौ दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव सोङाखै। नोंसोर बाबुमोन बे जाग्रा मुवाफोरखौ मानो बारि खनाजों थांनानै खावनानै जायो? नोंसोरो गेटजों थांनानै सोंनानै मानो जाया? बेफोरखौ मानि थाखाय सोंनो हाया आरो दिनैसिमबो सोंनाय जाया? गथ'फोरखौ बुङोल' जोंनि बारिनि जाग्रा मुवाफोरखौ गथ'फ्रा खावनानै जायो। मानि थाखाय खावनानै जायो? नैबे माखासे जाहोन दं। बे जाहोनखौ जुदि बुजियोबा बर' MCLAफ्रा माखासे बर'फोरनि गेजेराव नैबेखौ बुजिना बुजिया आङो बुंस' हाला। नाथाय आं नैबेजोंनो एग्जाम्पल बायदि आं खोथाखौ बुंलांनोसै। रायजो राजाफ्रा एसे बिजिरनानै नायदो। आं दहायनो बुंखांबाय, जोंनि बर' हारिनि सात्र'न्था बा जोंनि बर' हारिनि फरायसाफ्रा रावबो सोरनिबा देहाखौ खहा खालायनानै बिबानखौ लायाखै। अराय सम बिदिनो थागोन होननानै आं आसा खालामो। दिनै बिबान लानाय लायैखौ आंहा बुंनांगौ जेबो अधिकार गैया। अब्लाबो आंहा फंनैसो बुंनांगौ। सासे जोंनि सानजानि सिमा बारायनायाव सिन्था खालायना होननायाव मोनसे सोंस्लु आंनिफ्राय। बे सोंस्लुखौ जाहाथे जोंनि गेदेरमा रायजो राजाफ्रा बा जोंनि माखासे बिटिआरनि सिङाव थानाय MCLAफ्रा आंखौ फोरोंहरगोन होननानै आसा खालामो। नैबेखौ खोनासंगोर। बै समनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा सारा गावसिनि सात्र हन्था, गावसिनि फरायसा आफादाव बिबान लानो थाखाय सोरनिबा देहाखौ खहा खालायनानै बिबानखौ लाबोनो गोनां जादों। जोंनि बे खोनानाया बा आंनि खोनानाया भुल जानो हागौ, नाथाय आं खोनानाय रावखौ आङो दहायनो गथ'फोरजों एग्जाम्पल होखाबाय। सिदायै बुङोब्ला हयथ' जेलबो जानो गोनां जानो हागौ। बिनि थाखायनो खोनानाय रावखौ आङो ओरै खेंस्लायै आं बुंनो गोनां जाबाय। रायजो राजाफ्रा हमनो हाखाबाय। हेमन्त बिश्व शर्मा सारा बै समनिफ्राय गावनि बिबानखौ लानो थाखाय गावनि फरायसा आफाद, गावसिनि हारियाव फरायसा आफादाव बिबानखौ लानो थाखाय सोरनिबा जिउखौ खहा खालायनानै बिबानखौ लाबोनाय बेहा बेबायदि माखासे सहायै बेसेबांबा गोथौ दैखराव दैखौ खावबाबो खावख'नो हायै बेबायदि खोथा दं। आरो बेखौ बुंनांगोन, पद्म हाजरिकायाबो बेबायदि माखासे गावसिनि सात्र हन्थानि फरायसा आफादाव बेबायदि बिबान लाबोनाय बेहाबो बेसेबांबा गोथौ दैखराव खावख'हरनो हायै, नायख'हरनो हायै बेहा बेबायदि काहानि दं। आरो जोंहा जायफोर रावबो मोनथियै गैया, जोंनि बर' हारिनि, जों बर' हारिखौ दिनैसिमबो बे दैदेनगिरिनिनो बिथांमोना गावसिनि फरायसा आफादा बिनि खर'जोंनो सोलियो। जों बेखौ बुंनांगोन, जायफोर गुफुरावनो दं बे मानसिया। रिपन बराखौ सिनायोना? आं सोंदों, जोंनि बर' हारिनि गेजेराव आं सोंदों, बुहुमनि बर'फोरनो आं सोंदों, रिपन बराखौ सिनायोना? जोंनि बर' हारिखौ 100आव 100 बिथाङा दिनैसिम गावसिनि फरायसा आफादनो जोंनि बर'फोरनि माखासे जौगानायखौ बिथाङा गावसिनि फरायसा आफादनो जोंनि बर' हारिनि थाखाय बुंनानै दोननाय दंखायो। रिपन बराखौ जाय मानसिफ्रा आखायाव लानो हागोन अराय सम बेखौ, दा रोखायै सानजानि सिमाखौ बागानियाफोरनिफ्राय लिखित लानो हादोंना? बागानियाफोरनिफ्राय लिरनानै लानो हादोंना? आरो जाय दिनै गोगोमै दंखायो, जाय दिनै रिपन बरा होनना बुंखांबाय आं, रिपन बराया बर'फोरनि थाखाय आखाइ खबना होगोन ना? जाय दिनै पद्म हाजरिकाया बै समाव नेपालिफोरखौ दावहा नांनो थाखाय दिनैसिमबो बिथाङा बै समाव बर'फोरजों दावहा नांनो थाखाय नेपालिफोरखौ सथियानि जायगायाव, जाय सथिया होननानै बुङोब्ला बे सथिया होननाय जायगायाव परेश बर'आबो सानसे समाव थानानै बेहाय दावहा नांलांनाय मोनसे रेकर्ड दं।
बे दावहाखौ गावनाङाखै, नाथाय बे सथिया समस्थियाव परेश बर'आ थानानै थांनाय जायगा। आरो बे परेश बर'आ सोरनि पद्म हाजरिकाया बे समाव मा रिलेसन दंमोन, नैबेखौ माखासे MCLAफ्रा आरो बिटिआरनि दैदेनगिरिफ्रा बुजिनानै लानाया मोजां। आरो पद्म हाजरिकानि माखासे काहानिखौ आङो उनाव बुंगोन। दा नैबेखौ आङो जोबथारनायाव बुंबाय, जाय दिनै बिथांमोना सिमलगुरिसिम बुंबाय थादों। सिमलगुरिसिम बुंबाय थानायनि सिगां साथाम दैदेनगिरिफोरनि माखासे बै समनि बिसिनि उन सिगां गुदिनिफ्राय बिजौसिम बुजिगोन। आंनि बुंनायाव गोरोन्थि जाबाय जानो हागौ रायजो राजाफोर। आं उननि समाव आं माखासे खोथाखौ बुंगोन। सानजानि सिमा बारायनो गोनां खोथाफोरखौ बुंबाय थानायनिफ्राय बिथांमोननि माखासे गुदिनिफ्राय बिजौसिम बिसोरनि माखासे माबाफोरखौ सोंनानै लागोन, बेखौसो आङो खावलायहरनाय।